तामुलपुर जिल्लानि सुक्लाय सेरफां ओनसोलाव दैबानानि गिख्रंथाव महर। तामुलपुर जिल्लानि सुक्लाय सेरफां ओनसोलनि गोबां गामियाव सुक्लाय दैसानि दैया बांनानै गोबां गामि फरायसालियाव लोमसावनायाव आलाय सिलाय जानांदों गामिनि मानसिफोरजों लोगोसे न'नि जिब जुनारफोराबो। दैबाना जानायनि खौरां मोननानै जायगानि एमसिएलए एबा बिटिसिनि इएम रनेन्द्र नार्जारिया दैबानानि गोहोमाव गोग्लैनाय नावकाटा, निस्कुसिला, मादालबारि, बालाबारि, घटिरपामखौ लाफानानै गोबां दैबाना जानाय जायगाखौ नायगिदिंनानै खौरां लायो। गामियानो बायथारसै কি ক'লে मानसि भर्তি जाजोबदों lagu yang dia bisa ikut गोदोना सानाय, सिनस्रि सानाय, जरा जरा सानाय, हान्थु सानाय आरो खर' सानाय बायदि जेंनानि फाहामथायनि मिरु एसआइ निउर' थेरापि सापागुरिनि बेंटल गेटआव आथिं फारसे थांनानै थाफ्लि गंसेयाव सागाबाय थायो आरो मैया नाजाफैदोंमोन नालाय दा एसे मोजां दं आरो आङो निउर'थेरापिस्ट बङाइगाव सापागुरिनि बेंटल गेटआव बाहाय बे आं निउर'थेरापि होनाय मोनसे थेरापिस्टखौ आं सालायो। दासिमहालागै आङो 10 मास जाबाय बाहाय। 10 मासनि गेजेराव गोबां मानसियानो माने बेबायदि हामनानै थांनायखौ थांबाय, मोजां मोनबाय। सोरहाबा पेरालाइज, सोरहाबा बेबायदिनो सिनस्रि सानायफोर, सciatica जानायफोर, सार्भाइकेलनि प्रब्लेम बा हान्थु सानाय, एंगल सानायफोर, टेनिस एल्ब'फोर, माइग्रेनफोर नैबेफोर बेमारफ्रा हामनानै थांबाय। सिनस्रियाव सानाय जादों आरो बेनो आथिं फारसे थांनानै थाफ्लि गंसेयाव सागाबाय थायो आरो मैया नाजाफैदोंमोन नालाय दा एसे मोजां दं आरो दोनथ'ला माइनो फ्रि दा मोजां मोनबाय आरोना आं सिनस्रि सानाय जादोंमोन फार्स्टआव सिनस्रि सानाय जानानै थाबायनो हायि जादोंमोन 1 सप्तायानो जाबायमोन खामानि जादोंमोन दा बेयाव फैनानै माने थाबायनो हाबाय दा मोजां मोनबाय आङो मोजां थाबायनो हाबाय।